हिक साइनि हालक बेलायनो गोदै गथक ते नायथक ओंनानै नांगौ अ हिक साइनि हालक जिनि लागमावो अ हिक साइनि हालक मेनलि गायथाम लामातै फायो कायसा हंके नंबर 1 हंके एट्रैक्शन नंबर 2 हंके सिचुएशन नंबर 3 हंके इनफरमेशन फादी ताबु किसा सुकुरुबुई सालायनाय एट्रैक्शन हंके रंबुइनो हादि खरकजाते खरकजानो पुइला नुफुरुङो खाव बिनि हाबै थाङो बिनि गरन बिनि मोखां गाहाम हामिया सावै माया आबनो हिनजागो लाभ एट फार्स्ट साइट आबहाय एट्रैक्शन ओंमानि बागै उलाव बरक हालगो गुबुलै थाङो तै कैसा अंखा सिचुएशन हंके तमो सिचुएशन हंके पुइला खरकजाते खरकजानि मुंसे एट्रैक्शन खरकजानि खाते खरकजानि खाव करे फियाबा तंलायते नु दक सेर खायलायते रिक्साराव गालायते खरकजाते खरकजानो सुबालायते हाबानगो गोनि मालायते कक सालायते बरनि हालक ओंबै थाङो बे कायसा हंके इनफरमेशन हंके खरकजाते खरकजानि मुंसा एट्रैक्शन करे सिचुएशन बो करे बरक माबो मालायखौ खरकजाते खरकजा जस्ट डाटा कलेक्शन खायो इनफरमेशन गेदर खायो बनियाक्ते एबा बरक डायरेक्ट कक सालायफानो आबो हंके बिनि कामि बियांगो बिनि नक बाहाय बिनि तमंजामुं बाहाय बिनि रां पैसा प्रपार्टी एसेट बसुक दं बबो बाहाय बरक बिनि जब बाहाय बिनि सैलारि बाहाय बिनि नुखुं बाहाय आबो हायरक इनफरमेशन कालेक्ट खायो आबो नोलो बरक सेटिस्फाइंग गांगायबा हालक खालायो आबो हायबो हिक साइनि हालक खाजाकते इंगो ताबो नरक सादि नरकनि हालक बबा हायके खाजाकते इंखा अ दाल थाम हालक बिसुमन नरक ब हालक न जाजाकपो